खुलुमबाय। गिबियाव गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रेल दुर्घटना जादों छत्तीसगढ़आव। बे दुर्घटनायाव 7 जात्रिफ्रा रुंसारि जादों। छत्तीसगढ़नि बिलासपुर रेल स्टेशननि खाथियाव गंसे पेसेन्जार ट्रेन आरो गंसे माल गारि मोन गंनैनि गेजेराव सौदावलायनानै बेलासिनि 4 बाजियाव जादों। बियो बेबायदि घटनाया जादों। दा घटनायाव गोबांफ्रा आघातबो जादों। बेनिफ्राय मालद्वीपआव मोनसे गोदान सिद्धान्त लादों, माने आयेन बानायदों मालद्वीप सरकारा। बे जाहैबाय गोदान नै दा जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय, माने नब प्रजन्मफोरनि थाखाय, बिसोरनि गेजेराव खुनु स्मकिं, माने धुमपान निषिद्ध। माने बिसोरनि थाखाय स्मकिं बिसोरो खालामनो मोननाय नङा। सिगारेट, बिरि, थांखु जेबो सोबनो मोननाय नङा। जिखुनु माने निसा जातियखौनो बिसोरो बेबहार खालामनो मोननाय नङा। बेखौ हुआ, वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना बाख्नायदों। बे प्रथम सिद्धान्त बिश्वआव मालद्वीपआनो बिदि सिद्धान्तखौ लानो हादों प्रथम। मोजां, बे बिराद मोजां डिसिसन। बेनिफ्राय नेपालाव, नेपालनि माउन्ट यालुं रिरनि खाथियाव बिदिनो हा गिसिखादों पाहाराव। दा बेवहाय सानै शेरपाजों लोगोसे, माने बिसोरजों जयै 9 हाजो गाखोग्राफोरा 9 जन रुंसारि जादों हा गिसिखानायजों, हाजोनि हाया गिसिखानायजों। लालु प्रसादनि फिसाला तेजस्वी यादबा बुंदों जे बिहाराव गावसिनि दोलोआ, माने आरजेडिया सरखार दायोबा साफ्रोम महिलानो बोसोराव 30,000 रां मदद होगोननो। बोसोराव 30,000 रां मोनगोन साफ्रोम महिलाफोरा। बिथाङा बे खोथाखौ होदों गावसिनि सरखार जायोब्ला। आरो जामारोबा बिदि जुदि अनसुंथाइ होमारोबा बोसोरे साफ्रोम महिलानो, बेथ' मोजां खबर नाखि खालि ललिपप जायो इलेकसननि थाखाय ओरैनो होनफ्लानाय, बेखौथ' बुंनो हाला। बा सरकारावबा फैमारगोन ना फैमारा, बेबो साननो गोनां बाथ्रा। आमेरिकायाव इंराजि भाषानि फरिखायाव फेल जानायनि थाखाय गासै 7000 ट्राक ड्राइभारफोरखौ माने बिसोरखौ खामानिनिफ्राय होखारनाय जाबाय। इंराजि साबजेक्टनि फरिखायाव फेल जादोंमोन बिसोरो। बेथ' साननो गोनां बाथ्रा। इंराजिखौ आमेरिकायाव बिदिबाथ' इंराजिखौ मोजाङै रोंनांगोन आमेरिकायाव थानोबा, साख्रि मावनोबा। बे दानि बे खबरनि दारै बे प्रमान जादों। इंराजि रोंनायाथ' गाज्रि नङा, मोजां। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ, गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ, आरो भिडिअफोरखौ लाइक खालाम, शेयार खालाम। एसेनोसै, गोजोन्थों।